गिबियावनो जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो फोलेरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दं होननानै। दिनै आं मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोननिसिम फैदों। आथिखालाव बिटिआर रेकर्डनि 3 दफा बादियै बिटिआरनि सिमा बारायनाय आरो दानख'नायनि हाबाफारिया आथिखालाव कमिसननि जोहै माखासे गामिफोरखौ बबेखौ सोसननाय जागोन, बबेखौ बोखारनाय जागोन, बेनि सायाव रिपर्ट कालेक्शन खालामनाय हाबाफारिया जागासिनो दंमोन। आथिखालाव बे रिपर्ट दाखिल खालामनाय समा सफैबाय। बावैनो बे रिपर्टखौ दाखिल खालामनाय जासिगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे रिपर्ट दाखिल खालामनाय बादिब्ला बिटिआरनि 3थि दफा बादियै स्पेसियेलि बिश्वनाथ, सनितपुर आरो गहपुरनि सोमलिगुदिसिम सिमा बारायनायनि खोथाखौ लानानैनो गोबां ससियेल मिडियाफ्राव दान्थे बिदान्थे जाबोबाय थादों। दा बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा सनितपुर, बिश्वनाथ, थामहिनबा गहपुरनि सोमलिगुदिसिम बिटिआरनि सिमाया गमामायैनो एरगोन ना एरा, बेखौ लानानै गोबां सावरायलायनाया दासिमबो ससियेल मिडियायाव जोंब्लावनाय मोनसे टपिक जानानै दङ। बयबो मिजिं थिदों बिएससिनि दिनावबो गहपुरा थिसनजायाखैमोन, बिटिसिनि दिनावबो बे मख'नाय मोननै जिल्लाया आबुङै थिसनजानायनि गोजानाव थाबोबाय थादोंमोन। नाथाय गोबां बड'लेण्डनि हांगामाफ्राव दुलाराय आसामाव थानाय गासै बर'फ्रानो, थामहिनबा स्पेसियेलि बिश्वनाथ, गहपुर आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लानानै गोबाङा मुंख्लं जालांबाय आरो गोबां असमिया सुबुंफोरनि आखायाव गहपुर बादियाव 530सो सुबुङा खासि बिसि बुथारजादों आरो जाय बिथांमोना अरुणाचलाव आश्रय लानानै थाहैनो गोनां जादोंमोन आरो खायसेया बै समाव डक्टरनि जोथोन लानाय आरो मेडिसिननि आंखालाव गोबां बर'फ्रा खासि बिसि थैदोंमोन, जायखौ अरुणाचल सरकारा खायसे बिथिङाव बिसोरनो आदार जथायनानै बादा लुनो खाबु होनायखौ जों नुनो मोनबोदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बिटिसि आरो नन बिटिसि मोननैनि गेजेराव मोनसे गेप जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। फारसेथिं जोंनि ओनसोलफ्रा रोजोब नङैनि जाहोनावबो जानो हागौ बेफोरखौ सोसननायाव जों जानथायाव थानो गोनां जादों। दा बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव आसाम गभर्नमेन्ट आरो बर'नि माखासे दोलोफोरखौ लानानै 2022 27 जानुवारियाव बिटिआर मुंनि मोनसे गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि रादाय बादियैनो बर'फोरनि मोनखानाय जिथु बिटिसिनि सिमाखौ बारायनाय आरो माखासे ओनसोलखौ सोसननानै बिटिसिखौ मजबुत खालामनाय आरो फैगौ बुब्लियाव जाहाथे जों आलादा हादोर सोरजिनायाव जोङो मोनसे मजबुत बिथा जायो, बेखौ नोजोर होनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय नुनो मोनदोंब्लाबो माखासे दैदेनगिरिफोरनि फोथाय खेबस' खालामनायाव बेफोर ओनसोलफ्रा थिसनजायाखैमोन। माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि गादिनि मुलाम्फाखौ लानानैल' फिसा दफाफोरखौ लानानै, फिसा थांखिफोरखौ लानानै बिएससि, बिटिसि, बिटिआर बेफोरबादि गोरोबथा जाबोबाय थादों। आथिखालाव बिटिआर गोरोबथानि जोहै बर'फ्रा गोबां माबा मोनसे मोनगोन होननानै रंजादोंमोन। लैहोर बिटिआर एकर्डनि देरहासार फोरबो क'क्राझाराव फालिदोंमोन आरो बेखौ नायोब्ला दुलाराय बर'फ्रानो गोजोनखौ हास्थायमारदोंमोन। नाथाय आथिखालाव बिटिआरनि दफाया जाबादि समाव इमप्लिमेन्टेसन जानांगौमोन बेबादि जानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ नोजोर बोनानै माखासे दैदेनगिरिफ्रा बाया मोजाङा खामानिबो मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय बिथांमोनखौ जों थेंक्स होननांगोन। आथिखालाव बिटिआरआव बबे हाबगोन आरो बबेखौ दिहुनहरगोन, दा बेखौ लानानै आशिष भुटानिनि दैदेननायाव कमिटिया आथिखालाव रिपर्ट दाखिल होनो थाखाय थिरांथा जाबाय।
बे रिपर्ट दाखिल होनायाव माबादि फिथाइ थायगोन आरो बर'फोरनि लुबैनाय बादि बे फिथाइया जामारगोन ना जामारा बेखौ लानानै कमिसननि गेजेराव एसे गुदुं गुजुं गोसो गोरोबलायै थामहिनबा गोजोननाय गैलायै थासारि सोमजिदों होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मोनदांनो हादों। दा बिटिआर रादायनि 3थि दफा बादियै गामि सोसननाय दानख'नायनि जि कमिसन बे कमिसननि मेसिनारि ड्राफ्टिंआ आबुं महर मोननायनि लामायाव दा फैबाय। नाथाय बे कमिसननि साफा सानै सोद्रोमाफोरा बे मडेलिटिखौ लानानै गोबां गोनो गोथो जालायनायखौ जों नुनो मोनदों, जायनि जाउनाव बिथांमोना गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। बेनि थाखायनो बिथांमोना कमिसननि ड्राफ्टखौ दासिमबो फोसावनो हायाखै होननानै माखासे बिजोंनि जोहै बिथांमोना फोरमायदों। दा बेखौ नोजोर बोयोब्ला जुदि बाथ्राया सैथोमारब्ला जोंनि हारिनि जायफोर सुबुङा माहारियारि आफाद जानानै बे कमिसनाव सोद्रोमा जानानै दङ, बिथांमोना बै कमिसनखौ ड्राफ्टआ जोंनि हारिनि हास्थायनाय बादि जायाब्ला आरो बै आयदाफोरखौ रायजोनि आदालताव बिथांमोना आबुङै बा रायजोनि आदालताव बेखौ हगारना होनायनिबो गोनांथि जागोन। आरो जुदि बेखौनो रायजोनि आदालताव हगाराबासिनो आन्दोआव लाखिनानै जुदि बिटिआरनि सिमा बारायनायनि खोथाखौ जोङो आबुङै मावफुङोब्ला अब्ला जोंनि गेजेराव मोनसे समाव फिन आरो मुं सुरलायनाय आरो बे बिटिआरनि सिमा बारायनाय आरो दानख'नायखौ लानानै जोंनि गेजेराव काउन्टार रिभलिउसना जाबावगोन होननानै जों मिजिं थिनो हायो। मानोना आथिखालाव बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जाबादि टाग अफ वार जाबाय दं, बे जोंनि हारि जौगानायनि मोनसे लैखोन नङा। दा बे बिटिआरनि सिमाखौ जों बारायनो हायोब्ला जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना। नाथाय बारायनायनिख्रुइ जुदि दानख'जानाय गामिफ्रा बांसिन जायोब्ला जोंहा खोब दुखुनांथावना जागोन। रादाय बादियै 50% थानाय ट्राइबेल गामिफ्रा बोनजानाय हारिफ्रा बावहाय सोसनजागोन आरो जायफ्रा मेजर जेनेरेल एरिया बा बाउन्डारि ओनसोलाव थानाय खायसे गामिफोरखौ आसामजों हरफिननायनि खोथाया रोखा एकर्डनि बादिब्ला जानानै दङ। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि गेजेराव गोबां मेलेमजिबिफोरा बे बिटिआर एकर्डनि दानख'नायखौ लानानै गोजोननाय गैयै आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे गेदेर जेंना जालांगासिनो दं आरो बेयो जाबाय दं, दासिमबो बियो टेबोलाव दं। दा बेखौ नोजोर होनानै आं मिजिंथियो बावहाय स्पेसियेलि बे कमिसनाव आशिष भुटानिनि दैदेननायाव दाजानाय बे मोनसे कमिटि, बे आशिष भुटानिनि रिपर्ट कमिटिया बावैनो बेखौ गभर्नमेन्टनो बे रिपर्टखौ दाखिल खालामनाय जागोन आरो बे रिपर्ट दाखिल खालामनाय बादियैब्ला जोंनि बर' ओनसोलफ्रा गासैबो गोलैमारगोन ना मारा आरो जोंनि बर' ओनसोलफ्रा बबेबा थालांनानै बबेबा जेनेरेल ओनसोलफ्राल' दावखो जालांगोन नामा आरो बेसेबां सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरनि सोमलिगुरिसिम थारैनो जोंनि सिमाया जामारगोन ना जामारा, दा बे रिपर्टखौ लानानै आथिखालाव रोखा नङा। थेवब्लाबो बे रिपर्टनि जिथु ड्राफ्ट मेसिनारि ड्राफ्टिंआ आबुं महर जाबाय। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला बिटिआरनि सिमा बारायनाय आरो दानख'नाय हाबाया बावैनो जाफुंसारसिगोन होननानै जों मिजिं लानो हायो। नाथाय फिथाइया जाहाथे जोंनि बर'फोरनि हास्थायनाय बादि जायो आरो बिश्वनाथ, सनितपुर आरो गहपुरनि सोमलिगुदियाबो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव फिन थाहैफिनाबानो जाबाय। जुदि बियो थाहैफिननांगौब्ला आथिखालाव बिटिआर एकर्डनि उनाव बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर आरो गहपुर बे ओनसोलखौ लानानै जोंनि गेजेराव जेसेबां दान्थे बिदान्थे जाबोबाय दङ, सोरबाया बुंदों, डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आसामाव खुनु गोदान हादोर सोरजिनायनि पलिसि गैया आरो गहपुर सनितपुरखौ बिटिआरआव सोसननायनि हाबाया जानो हाया। बे खोथाखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोसावनाय ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। बे आं बुंनाय खोथा नङा। बेखौ नोजोर बोनानै थारैनो जुदि बे मख'नाय जिल्ला मोननैया सोसनजायाब्ला जोङो बिटिआर एकर्डनि 3थि दफा
खौ फेलें जादोंखौनो होननानै जों बुंनांगोन। दानिया बे मेसिनारि ड्राफ्टिं कमिटिया आथिखालाव बे कमिसननि गासै हाबाफारिखौ मडेलिटिखौ सरकारनो आसाम सरकारनो बेखौ गथायनायनि हाबाफारिया आथिखालाव जोबनानै फैबाय। जोबनानै फैदोंब्लाबो बे कमिसननि ड्राफ्टफोरखौ दासिमबो फोसावनो हायैनि जाहोना जाबाय बे आशिष भुटानिनि दैदेनजानाय कमिटिया रिपर्ट दाखिल खालामनायनि सिगाङाव माखासे ओनसोलखौ लानानै माखासे गामि दाजाबनाय आरो दानख'नायखौ लानानै बिसोरनि गेजेराव गोसोआव गोरोबलायनाय थामहिनबा सन्तुष्ट जालायनायखौ जों नुनो मोनाखै। बे खोथाखौ असमिया निउज पर्टेलनि जोहै जों मोनदांनो हादों। जियानो जायाथों जाहाथे बिटिआरनि थामथि दफा बादियै जाहाथे बिटिसिनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जिथु सिमा बियो मोजां रोखोमै फेहेरजायो आरो मख'नाय जिल्लाफ्रा जाहाथे सोसनजायो, अब्लानो जोंनि गेजेराव गोजोन थासारिया सोमजिगोन होननानै आं मिजिं थिदों। लोगोसेयावनो गासै बर'फ्राबो बे रिपर्टनि जि दाखिल होनाय हाबाफारिखौ थाबैनो जानायखौ बयबो लुबैदोंमोन। नाथाय माखासे एंगारहायै जाहोननि जाउनाव बे कमिसननि गामि सोसननाय आरो दानख'नायनि जिथु रिपर्ट दाखिल खालामनाय हाबाफारिया खोब लेहेम दिनै 2.5 बोसोराव आगान सुरबाय, 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै गोबां बर'फ्रानो दुखु मोननाय फोरमायदों आरो बेयो आथिखालाव रोखा ख्रा जाफुंनायनि लामायाव फैबाय। दा जों बे रिपर्टआव होनाय माखासे गामिफ्रा, बर' गामिफ्रा, ट्राइबेल गामिफ्रा बेसेबां हाबगोन आरो बिटिआरनि सिमाया बबेसिम जोबथाहैगोन बिनि आबुं आशिष भुटानिनि दैदेननाय जिथु रिपर्ट दाखिल खालामग्रा जिथु हानजानि सोद्रोमाफ्रा आथिखालाव बिनि आबुं खोथाफोरखौ फोसावनायनिफ्राय जानगाराव थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ नोजोर होयोब्ला स्पेसियेलि बावहाय जोंनिनो माहारियारि आफाद एबसुनिफ्राय मोजां रोखोमै जोथोन लानानै आरो मोजां रोखोमै जाहाथे बिटिआरनि दफाफ्रा जाफुंसारो बेखौ बिथांमोना मोजां रोखोमै दैदेनदों होननानै जों बुंनांगोन। मानोना मोनसे माहारियारि आफादा मोनसे हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनायनि गेदेर बिबान दं। बे बिबान थानायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा कनकेसर नार्जारी आरो बानेश्वर बसुमतारी मोननि समनिफ्राय मोजां रोखोमै बर'नि जि जेंना, माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय गोख्रैनो बै समनिफ्राय बिफाव लाबोदों, बेखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोंनि गेजेराव माखासे डिभाइड एन्ड रुल पलिसियाबो जोंनि फरायसा संगठननि गेजेराव जोङो बै समाव नुनो मोनदों। जेरैहाय रामसियारि एबसु आरो ब्रह्म एबसु, उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसुआबो बै समाव खावनै जादोंमोन गाव गावनि आइडिय'लजि फिल'सफिखौ गोरोबलायनो हायैयाव। गंगाधर रामसियारि एबसु आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसु जादोंमोन। बेयो जियानो जाथों, जाहाथे जोंनि गेजेराव फिन आरो गावस्रानाय दाफैथों आरो आं स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानाव थानाय बिथां दिपेन बर'खौ खावलायो, नोंथांनि दैदेननायाव जाहाथे बिटिआरनि दफाफोरनि माखासे खामानिफ्रा जाफुंलांगोन होननानै मिजिंथिनो हायो। आरो बेखौ मावफुंनायाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि आथिखालाव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दाथिनानै बुंनाय बादि मोनदों। आरो बिथां दिपेन बर'आ बुंबोबाय थादों बिटिआरनि मोनसेबो दफाया थालाङाबासिनो जाफुंसारनांगौ होननानै बुंदों। मिजिंथिनो हायो बेफोरबादिनो जुदि बिटिआरनि दफानि मोनफ्रोमबो क्लजखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेबो थालाङाबासिनो जुदि मावफुंनो हायोबा बे जोंनि थाखाय खोब गोजोनथावना रादाब। गुबुन फारसेथिं फाइनेल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै जोंनि बिटिआरनि दफायाव लिरखांनायनि उनाव आथिखालाव माखासे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय खेबले खेबले मोगा मोगि जाबोबाय थानांगौआबो जोंनि गेजेराव साननो लागा जानानै फैदों। मानोना फाइनेल एन्ड कमप्रिहेन्सिभ जिहेतु सलुसन जोंनि बिटिआर एकर्डआ, बेखौ नोजोर होयोब्ला बिटिआर एकर्डखौ लानानै जोंनियाव जाबादि जेंना सोमजिबाय दं बे जेंनाया सोमजिनाय नङामोन। आरो फारसेथिं सरकारनि डिभाइड एन्ड रुल पलिसि लानानै
जोंखौ सोबख'नाय थासारिया आथिखालाव सोलिबोबाय थादों। जियानो जा बिटिआरनि सिमाया मोजां रोखोमै मावफुंजालाङो आरो सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि सोमलिगुदिसिम जोंनि सिमाया गमामायैनो जाफुंगोन होननानै आं मिजिंथिबाय। जाहाथे जोंनि सिमा बारायनायनि हाबायाव जोंनि माहारियारि आफादाव थानाय सोद्रोमाफ्रा मोजां रोखोमै दैदेननानै बे रिपर्टखौ बावैनो दाखिल होनायाव मोजाङै मोजां जाफुंलांगोन। लोगोसेयावनो जोंनि गेजेराव जाहाथे जेंना सोमजिया बेखौ नोजोर बोनानै आं दिनैनि बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों। लोगोसेयावनो मोनसे खोथा, आथिखालाव खोब दुखुनांथावना थासारि जोंनि गेजेराव नुजागासिनो दङ। ग्रेटार कचबिहार थामहिनबा कचबिहारखौ 2024आव मोनसे उदां हादोर हिसाबै फोसावनायनि लाहार फाहारा सोलिबाय दङ आरो बे फोसावनाय बादियैब्ला बिटिसिनि माखासे पार्ट क'क्राझार जिल्ला ओनसोला गोग्लैगोन, जेरै सालमरा, धुब्री, क'क्राझार, लोगोसेयावनो चिरांनि माखासे ओनसोलफ्राबो बे कचबिहाराव हाबगोन होननानै बुंदों। दा बेखौ नोजोर होयोब्ला बे जिथु पलिटिक्स, इन्डियानि पलिटिक्स आरो आसामनि पलिटिकेल लिडारफोरनि माखासे बावहाय इसारा थानो हागौ। आसाम गभर्नमेन्टनि थामहिनबा भारत सरकारा जोंनि बर'फोरनि जिथु दाबि दावा, बे दाबि दावाखौ गोदोनिफ्रायनो गुबुन हादोर बिग्रा संगठनफोरनो, आफादफोरनो, आलादा हादोरफोरखौ बिथांमोना होबोबाय थादों आरो जोंनि नर्थ इस्टार्न रिजनाव बर'फोरनि जिथु डिमान्ड, गोलाव समनि डिमान्ड सेपारेट स्टेट अफ बड', बे बड'खौ बिथांमोना बिमा बाथुलनि नोजोर बोनानै जोंनो खेबसेबा बिएसि होबाय, खेबसेबा बिटिएडि होबाय, खेबसेबा बिटिआर होबाय। बिदि होनानै बर'फोरनि गेजेराव जिथु दावहा, गावजों गाव दानलाय सुलाय, बुथारलायनाय, दानथारलायनाय, न' बां सावलायनाय, माखासेया गावजों गाव थैबाय, माखासेया असमिया मानसिजों बुथारजाबाय, माखासेया आर्मि मिलिटारिजों गावथारजाबाय। बेबादि थासारिया जोंनि गेजेराव दिनैसिमबो जोबाखै आरो जोबनायबो नङा होननानै जों साननो हायो। मानोना जोंनि गेजेराव जुदि आलादा हादरनि जि सिमां, बे ड्रिम्सआ जाफुङाब्ला बे बर'फोरनि सायाव गाग्लोबनाय, नासयनाय, सोबख'नाया बे सोलिबाय थागोन। दा जियानो जा, जुदि ग्रेटार कचबिहाराव जोंनि क'क्राझार ओनसोलनि माखासे ओनसोल आरो चिरां ओनसोलनि माखासे ओनसोलफ्रा जुदि कचबिहाराव दाजाबजायोब्ला बोरैबाफोर गोसो जायोबा सरकारा जाथावै खामानिखौ मावफुंनो हायो आरो जानाय खामानिखौबो जाय खालामनो हायो। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला गणतन्त्र हादोराव इम्पसिबल होननाय राजनितियाव थाया। राजनितियाव सोरबा पार्मानेन्ट सुथुरबो थाया, पार्मानेन्ट लोगोबो थाया, सोलाय सोल' राजनितिया। दा बेखौ नोजोर होनानै जोंहा मोनसे आलादा हादरनि गेदेरथार सिमां दङ। थारैनो जुदि 2024आव लकसभा इलेक्सननि आगोलाव भारतआव 50 हादोर, फिसा फिसा हादोर बोफ्लेनायनि खोथाखौ भारत सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों, बेखौ नोजोर होनानै आथिखालाव सुथिया भाबै जोंनि बिटिएडिनि उथुमाय क'क्राझार ओनसोलनि माखासे ओनसोल आरो चिरांनि माखासे कच बा राजबंसि थानाय ओनसोलफोरखौ लानानै जुदि थारैनो जोंनि बिटिसिनि जिथु बाउन्डारिखौ बोख्ल'नानै लांनानै जुदि कचबिहारजों दाजाबहैयोब्ला ओरैहाय बेसे थाखो? बाक्सा थाबाय, तामुलपुर थाबाय, गंथामल' जिल्ला बर' मेजरिटि जागोन। अब्लाना जोंनि जिथु ड्रिम सेपारेट स्टेट अफ बड'स, बे सिमाङाबो जाफुंनाय नङा आरो बर'फोरखौ बेबादि जुदि थारैनो बोखावमावोब्ला मोनसे समाव गवालपाराखौबो बेबादिनो सोनाब बंग'जों सोफानाया हाबाफारिखौ लादोंमोन। बेखौ रुपनाथ ब्रह्ममोननि नाजासोमनायनि जोहै बे हाबाया होबथाजादोंमोन। दा बेखौबो दा जोंनि स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिपिएफनि दैदेनगिरि, इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि, साहित्य सभानि दैदेनगिरि आरो माखासे ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा खौसे जानानै जुदि बे खोथाखौ भारत सरकारनो लेसन हिसाबै आथिखालाव होखायाब्ला थाबैनो जुदि बेफोर ओनसोलफोरखौ कचबिहार ओनसोलनि बाहागो हिसाबै फोसावोब्ला जोंनि बर'फ्रा राव, हारिमु, सोदोमस्रि लाखिनायनि खोथायाथ' गुबुन खोथा। जुदि क'क्राझारनि माखासे मेजर एरियाफ्रा जुदि कचबिहाराव थाङोब्ला, चिरांनि जुदि मेजर ओनसोलफ्रा जुदि कचबिहाराव दाजाबजायोब्ला जोंहा गिनांगौ दं।
मानोना जोंहा आथिखालाव आलादा हादोर मोनथारनायनि सम बुब्लिया फैगासिनो दं। बे बुब्लियाव बर'नि बा बिटिएडिखौनो थुब्ला खावनै बोखावनानै जुदि कचबिहारजों दाजाबमारफ्लांजायोब्ला अब्लाना जोंहा बर'फ्रा खोब गिनांगौ दं। दा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां दिपेन बर'नि दैदेननायाव बे खोथाखौ माखासे ससियेल मिडिया आरो प्रेस मिटनि जोहै बिथांमोना बुंदों कचबिहार ओनसोलखौ लानानै गोजोनै था, जोंनि बिटिसि ओनसोलखौ बेजों दाजाबफानायनि खोथाखौ जाहाथे दासान, बे खोथाखौ बिथां दिपेन बर'आ गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंनाय जादों। दा जों बर'फ्रा बे खोथाखौ खिन्थु सिरियासलि लानायनि गोनांथि दङ। मानोना ग्रेटार कचबिहार दाबिग्रा हान्जाफ्रा स्पेसियेलि जोंनि क'क्राझार आरो चिरां ओनसोलनि माखासे ओनसोलफोरखौ गावसिनि कचबिहार आलादा हादोरजों दाजाबफानानै मोनसे मजबुत सेपारेट स्टेट बानायनायनि थिरांथाखौ आथिखालाव बिथांमोना लाबाय दं। आरो बावहाय जोंनि आसामनि माखासे गेदेर इन्टेलेक्सुवेलफ्रा जोंनि बर'फोरखौ माबोरै डिभाइड एन्ड रुल खालामनानै बर'फोरखौ नोरजिया खालामनो हायो आरो आसामाव बर'नि आइडेन्टिटिखौ माबोरै खोमोरनो हायो, बे हाबाफारिखौ सिङाव जोंनि आसामनि माखासे मेलेमजिबिफ्रा खामानि मावदों। मानोना बर'फ्रा खेबले एकर्ड जानायनि उनावबो बर'फ्रा नै सेपारेट स्टेटनि जिथु दाबि दावा बेखौ नागाराखै। बेखौ नोजोर होनानै असमिया सुबुंफ्रा मोनसे गिनाय फैदों दि बर'फोरखौ आथिखालाव दबथायनांगौबा थोंजोङै दबथायनो हानाय नंला। मानोना बर'फोरनि गेजेराव आथिखालाव गोबां मेलेमजिबि आरो गोरों गोरा IAS IPS ACS जोनोम जाबोगासिनो दङ। बायदि बिथिङाव बर'फ्रा आथिखालाव खोब गोख्रोङैनो दावगाबोगासिनो दङ। नाथाय राजखान्थि बिथिङाव बर'फ्रा एसेबां एक्सपार्ट जायाखैब्लाबो माखासे दैदेनगिरिफ्रा नाथाय जाति सेन्टिमेन्टखौ लानानै, हारिनि जौगानायखौ लानानै खामानि मावबाय थानायखौबो जों नुनो मोनदों। दा होमब्ला जों साननानै नायनांगोन जों माबोरै जोंनि बिटिसि ओनसोलखौ सिगांनि बादि लाखिनानै आरो फैगौ बुब्लियाव जोङो कचबिहारजों दाजाबजायाबासिनो जों जाहाथे आलादा हादोरखौ मोनहैनो हायो आरो जोंनि जिथु दाबि दावा बिटिआरआव थानाय दफाफोरनि हाबाफारिखौ मावफुंलानानै जोङो आलादा हादोर मोनाबाबो आलादा हादोर मोननाय बादि मोनसे स्टेटासाव थानानै जोंनि राव हारिमु सोदोमस्रिखौ गोजोरै लाखिनानै बुहुमाव थोंगोरै खोमथा बा मास्टार रेस मोनसे जाति हिसाबै जों बुहुमाव गसंनानै थानो हायो। बेखौ दिनैनि दैदेनगिरिफ्रा खोब नोजोर बोनानै खामानि मावाब्ला थारैनो जुदि कचबिहारजों जोंनि मख'नाय चिरां क'क्राझार ओनसोला जुदि थारैनो दाजाब जायोब्ला अब्लाना बर'आ माइनरिटि जागोन आसामाव आरो बर'नि जि माखासे सिमां, बे सिमाङै थालांगोन होननानै आं सानो। बेनिखायनो सम थानायावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बिनि सायाव स्पेसियेलि हम मिनिस्टारखौ, भारतनि हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै बेफोर खोथानि सायाव सावरायनांगौ, जाहाथे एक्सिडेन्टेलि जोंनि बिटिएडिनि जिअग्राफिकेल बाउन्डारिया कचबिहाराव हाबहैया आरो कचबिहारा जि ओनसोलखौ लानानै आसामनि माखासे ओनसोलफोरखौ सोसननायनि हाबाफारिखौ बिथांमोना लादों, बियो जाहाथे जोंनि आसामावनो थायो आरो फैगौ बुब्लियाव जोङो जोंनि जि ड्रिम्स, बे ड्रिमखौ जाफुंहोनो थाखाय जोङो दा आसामजोंनो थाथ'नांसिगोन। जिहेतु बिटिआरआ आसाम सरकारनि आन्दारावनो आथिखालाव 6 सिडिउलिं काउन्सिल मोनसे जानानै दङ। जुदि बोरैब्लाफोर बै मख'नाय जिल्लाफ्रा थाङोब्ला जों नाथाय हादोर दाबिनायनि जिथु जोंनि थागिदा, बे थागिदाखौ जों गोख्रों भाबै जाफुंहोनो हानाय नङा। बेखौ नोजोर बोनानै आं खोब सानबोबाय थादों। कचबिहारा जुदि हादोर सेपारेट स्टेट जानायाव जोंहा बुंनांगौ गैया, स्पेसियेलि बर'फ्रा जाथों। भारतनि मोनफ्रोमबो जाति माहारिफ्रा गाव गावनि सासन खान्थिखौ लानानै फिसा हादोराव जोनोम जायोब्ला जोंहा खोब मोजाङैनो भारतआ खुंफिनजागोन आरो माखासे ओनसोलफ्रा थाबैनो जौगागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। नाथाय माखासे आर्ज दैदेनगिरिफ्रा, बामोन दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि जौगानायखौ गोदोनिफ्रायनो नासयबोबाय दं, सोबख'बोबाय दं आरो बर'फोरखौ सिनस्रि बुफायनानै सिखांनो हायै मोनसे थासारिसिम लाबोदोंमोन। नाथाय उदयाचल हांगामानि उनाव बिटिसिनि जि उदयाचलनि हांगामा,
आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बुहुमाव बर' हारिखौ माबोरै खोमथा हारि गेरेमसा हारि दानो हायो बिनि सायाव बिथाङा खोब मेलेम बाहायनानै डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान, नो बड'लेण्ड नो रेस, जान लेंगे राज लेंगे डु अर डाइ फर बड'लेण्ड, बिथां बिनय खुंगुरमोननि गाइडआव बिथाङा बेफोर स्ल'गानखौ कनकेसरमोननि नाजानायजों बेफोरखौ बिथाङा मडेलिटि खालामनानै सेपारेट स्टेट अफ बड'सखौ लाबोनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय खम समनि गेजेरावनो जायखारलांबाय। दिनै बे बड'फानि जि आगान सोदोबजोंनो जों दावगालांबाय दं, जाहाथे बड'फानि बे आगाना जाहाथे गाखोमोर जाया आरो बड'फोरनि ग्रेटेस्ट ड्रिम्स अफ बड'स आलादा हादोर बड'लेण्डआ जाहाथे जाफुंसारो बेखौ जों नाजाथाबबाय थानांगोन। नाथाय बड'लेण्डखौ लानानै जोंनि गेजेराव जिथु काउन्टार रिभलिउसन जालायबाय दङ, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्ड मोननायनि पलिसि गैया, बेबादि बुंलायबाय थायोब्ला जों बड'लेण्डनि स्पिरिटखौ लाबोनो हानाय नङा। जि हान्जायानो जा, जोरथायानो जाथों, अजोरथायानो जाथों, जाहाथे बड'लेण्डनि जिथु ड्रिम्स बेखौ फुलफिलिं खालामनो हानाय समसिम जोङो जोंनि दाबिदावाखौ खालामलांबाय थानांगोन आरो बेखौ स्पेसियेलि जोङो जाफुंहोथारनांगोन। नङाब्ला जों बर' जाति हिसाबै भारतनि मान सावगारियाव थांनानै थानांगौआ, असमिया सुबुंबादिजों गोरोबनानै रायजो जानांगौआ जोंनि थाखाय अख्रांसानि हाथरखिखौ थुख्लायनाय बादिसो। मानोना असमियाफोरनि बे इनाय उदखार आखुनि थाखायनो दिनै नागालेण्डआ आलादा हादोर जालांबाय, मेघालया जालांबाय, त्रिपुराया जालांबाय, अरुणाचल जालांबाय, 7 सिस्टार स्टेट क्रिएसन जाबाय आसामनि बेन्दोङाव। दा 8 सिस्टार थामहिनबा बर'फ्रा जुदि आलादा हादोर मोनोब्ला 80 आसामनिफ्रायनो 80 हादोर फिसा फिसा हादोर जोनोम जासिगोन। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जों असमिया सुबुंजों मालाबाबो गोरोबनानै जों अरायसम जोङो जोंनि दाबि दावा साख्रि बाख्रिनिफ्राय लाना राव हारिमुखौ जों समानथायनि मोन्थायखौ मोनगोन होननानै जों लानो हाया। दिनै जोंनि मोनखानाय माखासे पावारफोरखौ बिथांमोना सेना लांनानै डिसिनि सयै जोंखौ माबायदि सालायबोबाय दङ आरो बिटिसिनि 3थि 4थि साख्रि आल्लाफोरखौ बिटिसिआनो थिसननो हायोमोन आरो जोङो 100आव 70% जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जोंनि राभा बर' गार'फोरखौनो जों बावै साख्रियाव थिसननो हायोमोन। आथिखालाव आसाम स्टेटनि डाइरेक्सन बादियै खालि 10% ट्राइबेलफ्राल' जों बावहाय साख्रि मोननो हासिगोन। बेखौ नोजोर होयोब्ला 6 सिडिलिंनि 3थि 4थि साख्रि होनायनि जिथु जोंनि काउन्सिला मोनदोंमोन, 6 सिडिलिं काउन्सिला मोनसे सेल्फ रुल अट'नमि काउन्सिल। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि सेल्फ रुलनि माखासे पावारखौ इनडाइरेक्टलि आसाम सरकारा साबख'नानै सल'दा डिपार्टमेन्टखौ लांनानै जोंखौ जेरै हानिफ्राय लानानै साख्रि थिसननायसिम आरो माखासे खामानिफोरखौ डाइरेक्टलि दिसपुरनिफ्रायनो सालायनायनि जि हाबाफारिखौ बिथांमोना लाबाय थादों, बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय असमिया बादि इन्टेलेक्सुवेल जाथिनि थाखाय बारा गोबाव नांनाय नङा। बेनिखायनो जोङो आथिखालाव बिथां हेमन्त बिश्व शर्मानि सरकाराव थानाय माखासे केबिनेट मन्थ्रिफोरखौबो आं खावलायो, नोंथांमोना जाहाथे बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावबाय थायो। जा नोंथांमोना जिखि हान्जायावनो थाया, जाहाथे जोंनि जातिनि इसुनि सायाव साग्रिद जा, नोंथांमोना जातिखौ फाननाय खामानिखौ दा मावथों बेखौ नोजोर होदोबाय। नङाब्ला जों बिथांमोननि A to Z खोथाफोरखौनो जुदि जों लाजोबोब्ला बे जोंनि थाखाय साननो लागा। आथिखालाव बिथां उर्खाव गोरा ब्रह्मखौ जाबादि डिपार्टमेन्ट गैयि बुस्थुखौ डिपार्टमेन्ट खुलिनानै होनाय जादों, WPTनि जायगायाव बड'लेण्ड वेलफेयार मोनसे आसनि खुलिनानै होनाय जादों, जायनिखि भारत संबिजितनि गनायथि मोननाय बे मोनसे स्किम बा आसनि नङा। दा बे WPTखौनो बिटिसि ओनसोलनिखौ बड'लेण्ड वेलफेयार खालामनानै बिथां उर्खाव गोरानो मोनसे डिपार्टमेन्ट होफ्लानाय बादिसो जों नुनो मोन्दों। मानोना जोंनि भारतनि संबिजित बादियै
WPTC मुंनि जों मोनसे आसनि नुनो मोनो। बे आसनिखौनो बिटिसि ओनसोलाव बड'लेण्ड वेलफेयार खालामनानै उरखावगोरानो माबा मोनसे डिपार्टमेन्ट होफ्लानानै होनाय बादिसो जों नुनो मोनदों। जियानो जा बे डिपार्टमेन्टनि जयै मोजां रोखोमै खामानि मावलाङोब्ला बे मोजांनि खोथा। नाथाय जाय बेसादा भारत संबिजिरनि आन्दाराव बे आसनिया गैया, बे आसनिखौ आथिखालाव उरखावगोराखौ बिटिसि पार्टनि होब्लाबो गुबुन खोथामोन। नाथाय बिटिसि पार्टनि जे आसामनि मोनसेल' डिपार्टमेन्टखौनो मोननै बोफ्लेनानै आसामाव WPT आरो जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड वेलफेयार, दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला भारत संबिजिरनि गनायथि मोननाय मोनसे डिपार्टमेन्टआ जायगायावनोखि गैया, बे डिपार्टमेन्ट गैयैखौनो डिपार्टमेन्ट खालामनानै जोंनि बिटिसिनि माखासे ओनसोलखौ जौगानायनि नामाव बिथां ब्रह्मनो डिपार्टमेन्ट हिसाबै गथायनाया जोंनि सायाव नोजोर बोनो लागा। आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो गासै बिथिङाव सानै हयै जों गोरोबलायनानै खामानि मावनांगोन। नङाब्ला जोंनि जि बर'नि जिथु ड्रिम्स, बेखौ जोङो थि रोखोमै लाखिलांनांगौआ खोब साननो लागा। जोंहा गोबां जेंना दं, जों खौसे नङाब्ला गासैबो खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। बेनिखायनो नों दा नागार आं दा नागार बेबायदि थासारिजों सोलिलांनानै जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ जाहाथे जोङो सुफुंनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन। जोबथायाव गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बावहायनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। लोगोसेयावनो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामना हो, जाहाथे बे भिडिअनि जै गोबां खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।